फैगौ लोकसभा बिसायख'थिनि थाखाय बीजेपी हानजाया बिजाथिनि गिबि मुं फारिलाइखौ दिनै फोसावबाय। गोदान दिल्लीनि बीजेपी हानजानि गाहाय मावख'आव खौरांगिरि मेल हांख्रायनानै फैगौ लोकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि गिबि मुं फारिलाइखौ फोसावो। बीजेपीनि बिजाथिनि बे मुं फारिलाइ फोसावनाय बादिब्ला आसामनि मोन 11 बियाबनि बीजेपीनि बिजाथिफोरा जाबाय गुवाहाटी लोकसभा बियाबनि थाखाय बिजली कलिता मेधि, डिब्रुगड़नि थाखाय सर्बानन्द सन'वाल, डिफुनि थाखाय अमर सिंह टिसु, नगावनि थाखाय सुरेश बरा, काजिरङानि थाखाय कामाख्या प्रसाद तासा, सिलचरनि थाखाय परिमल शुक्ल वैद्य, तेजपुरनि थाखाय रन्जित दत्त, लखिमपुरनि थाखाय प्रदान बरुवा, दरं उदालगुरिनि थाखाय दिलीप शइकिया, करिमगंजनि थाखाय कृपानाथ मल्ला आरो जरहाटनि थाखाय तपन गगৈ। आसामनि गासै मोन 14 लोकसभा बियाबनि गेजेराव बीजेपी हानजाया मोन 11 बियाबाव गेलेगोन आरो गुबुन मोनथाम बियाबाव बीजेपीनि लोगो हानजा एजिपि आरो इउपिपिएल हानजानि बिजाथिया गेलेगोन। बेनिनो एजिपिआ मोननै आरो इउपिपिएलआ मोनसे बियाबाव एबा क'क्राझार लोकसभा बियाबाव गेलेगोन। गुबुन फारसेथिं आसामनि साबा एमपिफोरा बे बाराव लोकसभा बिसायख'थिनि टिकेट मोनासै। टिकेट मोनै एमपिफोरा जाबाय मिरु मन्त्रि रामेश्वर तेली, तेजपुरनि एमपि पल्लव लोचन दास, डिफुनि एमपि हरेन सिंह बे, गुवाहाटीनि एमपि कुइन ओजा आरो सिलचर लोकसभा बियाबनि एमपि राजदीप रय। मख'जाथाव दि सिलचरनि एमपि राजदीप रयआ सिलचर लोकसभा बियाबा एससि मासिनि संरैखा जानायनि थाखाय बे बाराव टिकेट मोनासै। राजदीप रयनि सोलायै आसामनि मन्त्रि परिमल शुक्ल वैद्यनो टिकेटखौ होनाय जायो। गुबुन फारसेथिंजाय बीजेपीनि लोगो हानजा एजिपि आरो इउपिपिएलआ गावसोरनि हानजानि बिजाथिखौ दासिमबो फोसावथ'वाखै। असम करीमगंज अनुसूचित जाति सीट से कृपानाथ मल्ला, सिलचर परिमल शुक्ल वैद्य, ऑटोनोमस जिला शेड्यूल ट्राइब अमर सिंह टिस्सो, गुवाहाटी बिजुली कलिता मेधी, मंगलदोई दिलीप शइकिया, तेजपुर रंजित दत्ता, नौगांव सुरेश बोरा, कलियाबोर कामाख्य प्रसाद तासा, जोरहाट तोपन कुमार गोगाई, डिब्रूगढ़ सर्वानंद सोनोवाल, लखीमपुर प्रदान बरुआ, ऐसे असम के 11